नन ट्राइबेल नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिनो हा होगोन होननाय बाथ्राखौ आं निन्दा खालामो। लोगोफोर आंनि आर.एम. मोसाहारिसिनाव नोंसोरखौ बरायना लाबाय लोगोफोर। दिनै मोननै आपडेट लाना फैलायबाय माने मोननैबो गोनांथार। फार्स्टआवनो रायलायग्रोगोन माने मानसि गोमानाय बागै आरो बिनि उनाव दावराव देख्रेब सार बुंनाय रावै माने रायलायबावगोन लोगोफोर। बेबायदिबा फार्स्टआवनो मानसि गोमानाय बागैनो सावरायग्रोनोसै। बेबायदिबा नायबाय थादो लोगो। जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा माने दाख्लैबावै 19 जुलाइआव नगावनिफ्राय टुवां फारसे थांदों होनदों माने अरुणाचल प्रदेशआव माने गोमाबाय होननानै बुंनाय जादों माने दासिमबो खबर मोनाखै होनदों माने। ओंखायनो जोंनि आसामनि होनबा माने बेलेग हारिफ्रा माने ओरैबायदि मेगनै नायोना माने गाज्रि मेगनै नायो। ओंखायनो माने जोंनि बर' फिसाफ्रा बेसेबां हायो एसेबां सांग्रां जा, नङाबा खैफोदा फैगोन माने। आं बेखौ माने नाम सामबो मुंफोरबो लाला माने माथ्र' आङो माने खावलायगोन माने जोंनि बर' फिसाफ्रा जेरावखि थाङा माने सांग्रां जा। बिनि थाखायसो भिडिअखौ बेखौ बानायनाय ब्रबनाय जादों लोगोफोर। अरुणाचलल' नङा माने चेन्नाइ, गुजरात, बेंगालराव थांबाबो हाजासे सांग्रां जा, हारसिं हाला बेरायनाङा। माने जोंनि बर' फिसाफोरनि मेगनाव नोजोराव माने बांसिन बिसोरो नोजोर होयो गाज्रि मेगननि। दानि जुगावथ' माने बर' होनबा सोब जायगायाव मिथिखायो। ओंखायनो हाजासे सांग्रां जा लोगोफोर। माने हारसिं हाला बेरायनायखौ गोजानाव दोन आरो बिसोर हारसिं हाला नुयोबा माने बांसिन माने चान्स लायो माने नोंखौ साइडआव लांगोन माने थाखा फैसाबो बिलाबायगोन आरो गावसिनि फारसे उल्थां फाल्थां रायलायगोन। नोङो बुजियाबाथाय रायलायनो रोङाबाथाय माने बेहायनो माने नोंखौ फोजोबनोबो नागिरो आरो ओंखायनो माने सांग्रां जाथार लोगोफोर। दानिया सावरायगोन दावराय देख्रेब सार बुंनाय खोथायै माने होमबाबो एसे माने भिडिअ क्लिपखौ स्क्रिमाव होनानै होग्रोनि आङो। ओमफ्राय बिनि उनाव सावरायगोन, नङाबा बुजिनाय नङा नालाय लोगोफोर। बेबायदिबा स्क्रिमाव नायना लाग्रो लोगोफोर। फार्स्टआवनो गिबि मन्थ्रिया जा बाथ्रा बुंदों जे 2003नि सिगाङाव जायनोखि दंफैखायो बिसोरनो नान खालामो, प्रटेस्ट खालामो स्ट्रंलि आरो बेखौ आं अप'ज खालामो। आरो लोगोसे आं गासै बर' फिसाफोरखौ जयैनो बे हेमन्त बिश्व शर्मानि जायनोखि बुंनाय, बे बुंनाय नङा बेनि जायनोखि मावनो नागिरनाय, बेखौ जों बयबो अप'ज खालामनांगौ, आपत्ति खालामनांगौ। आरो 2003आव जायनोखि बिटिसि एकर्ड जाबाय, बिनि सिगां जायफोर दंफायो दा बे बिटिसि एकर्डआवबो क्लियार लिरना होनाय जादों। दा जाबाय इलिजिबोल मानसिफ्राल' बे जायगायाव थानो मोनगोन आरोखि बिटिसि एकर्ड जानायसिम समसिम ओरै होनदों। इलिजिबोल मानसिया सोर सोर आरो बेखौ जोङो बुङोब्ला बे जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायाव जायफोरखौ प्रटेक्टेड क्लासाव सोनाय जादों आरोखि, जेनेबा माने एसटि हिल्स, एसटि प्लेन्स, ओमफ्राय एससि, नेपालि ग्रेजुवेट्स, बिसोरखौल' बुंनाय जाहरदों आरोखि। बिसोरल' हा हु बायनो मोनगोन, बिसोरल' प्रटेक्टेड क्लास, बिसोरल' बे जायगायाव हानि अधिकार मोनगोन, बे बाथ्राखौ बुंनाय जादों बिटिआर सुक्ति बादिब्ला। दा बेबो बे जायनाखि प्रटेक्टेड क्लास मानसिफोर बिसोर गावसोरनि गेजेराव बायलायगोन। दा बे आरोखि। दा खिन्थु नैबे दानि हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय राव जे टटेल गासिबो माने नन प्रटेक्टेड क्लासनि बाथ्रा गैया, प्रटेक्टेड क्लासनि बाथ्रा गैया, गासिबो हा मोनजोबगोन होननाय बाथ्राया जे जोंनि बर'फोरखौ सेस खालामगोन, बर'आव जि जोबगोन। हाया जोंनि अधिकार, जोंनि जिउ, बे हाया जोंनि भबिष्यत। बे भबिष्यतखौनो दिनै जुदि हेमन्त बिश्व शर्माया मालायनो जुदि रानना होनो नागिरोब्ला नन ट्राइबेल मानसिफोरनो, जोंनि हाया नन ट्राइबेलनि आखायाव थांजोबगोन गासिबो। जोङो हानि बिगोमा जानानै हानि जोङो माने गलाम जानांगोन। जोङो हानि थाखाय गोदाव सोराव जों आन्दायबायनांगोन। दिनै जोंनि 95% बर'फ्रा हानि सायाव निर्भर खालामो। दा मोनसे जोंनि हाखौ जुदि मालायनो होनाय जायोब्ला जोङो बर'फ्रा भिखारि जानांगोन आरोखि, हानि भिखारि जानांगोन। बेखायनो जोङो स्ट्रंलि अप'ज खालामो। जों बेखौ मानिनो हाया। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुन हारिफ्रा नन प्रटेक्टेड क्लास मानसिफ्रा हा बायनो हाया। आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जानायनि उनाव, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि उनाव जायनाखि माने बिटिसि सुक्ति जाबाय, बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ लानानैथ' बिटिसि सुक्ति जादों। ट्राइबेल बेल्ट ब्लक, ट्राइबेल साबप्लेन बे एरियाखौ लानानैथ' बिटिसि सुक्ति जादों। दा गथे ट्राइबेल बेल्ट ब्लक थानायनि उनावबो बे 6 शेड्युल एरियायाव इसिबां माने बेल्ट ब्लक नङै एरिया, बे ब्लक नङै एरियाफ्राबो गासिबो माने ट्राइबेलनि माने खुंथायनि। दावराय देख्रेब सार बुंनाय रावखौ खोनानानैसो दुखु मोनबाय जाखानो हागौ। माने भिडिअ क्लिपाव माबायदि खोनादों, माने मा बुंनो थांदोंमोन। बे माने इसेबां फुरा होनाय जायाखै माने आङो भिडिअआ बिराद गोलाव जाथारगोन ना, ओंखायनो माने आं ससेल' होदों। ओंखायनो नोंसोर निउस मिडियायाव दाख्लैनिफ्रायनो बेयो माने फेमास जागासिनोखा। माने आं माने दाख्लैनि भिडिअ खालामनो नागिरदोंमोनबाबो माने एकदम साननानै माने भिडिअखौ खालामनो हायाखै। माने बायदिसिना साननांगौ जायोना आजिखालि जुगाव, माने मालायनि भिडिअ क्लिपफोरखौ लालाबायनानै जानला मोनला बुंबाबो दायानो जायो नालाय। होमबाबो माने दुखु मोनदों मोननाया आंबो, नोंसोरबो दुखु मोनखागोन। माने मानोना जोंनि बर' हारिनि
गेजेराव बिराद अलखद जानो थांगासिनो। जों माने बुंनानैनो फोजोबनो हायैबो जालांबाय माने गावनि हारियाव माबायदि जोङो मोजाङै फोसाबलांनो हागोन बे सानो माने जोंनि गेदेरमाफ्रानि गलथि ना सोरनिबा सासेनि गलथि जों बुंनो रोंला माने होमबाबो जोंनि गेदेरमाफ्रा माने मा लाइनाव थांगासिनो हमनो हाखायो हानाय इसोर होमबाबो माने हासेयावबो माने सोरबा बायदिया बुंना होनो नागिरा मोनथिहोनो नागिरा रायजोफोरखौ माने जोंनि बर' फिसाफोरखौ माने सिरि सिरियैनो दोनखुमानो नागिरबाय थायो होमबाबो बेबायदि दोनखुमाना दोनबाय थायोबा मोजां नङा मानोना जों गावनि हारिखौ लानानैसो सोरबाबा मन्थ्रि एमएलए आनो जा बिदि जायो ओंखायनो बुजिनांगौ जायो जों गावनि हारि गैयाबालाय सोरखौ लानानै जों संसार जानाय बिदि जायो माने हारसिंथ' राजा जानो हाखाया नालाय ओंखायनो बुजिनांगौ गावनि हारिया मा अबलखौ थांदों बेफोरखौ माने गेदेमाफ्रा एसे संदाननांगौ नायनांगौ बुजिनानै लानांगौ नङाबा खैफोदा बिराद माने फैबाय थायो जोंथ' माने सोरखौ माने फोथायनानै जोङो फोथायनो जालांबाय माने जायखिजाया माने राजनिथिकआव फैयो गिदिर गिदिर फार्स्टआव बुंगोन गिदिर जाखांनायनि उनाव रावखौबो बिदि नायनोनो साना माने सोरबाबा बुङो माने जोंनि बड'लेण्डआबो जाया होनो सोरबाबा होनो जोंनि बड'लेण्ड मोननाय क्राइटेरियाबो गैया होनो जों माने बुंनो रोंला जोंनि माने पाब्लिकफ्रा जोंनो सोरखौ फोथायनो माने गोब्राब जालांबाय माने दुखु मोनसोगारो माने बिदि नुयोबा जों सोरखौ माने फोथायबावनो बिदि जालांबाय माने गोसोआ माने ओरैबायदि गाबखांनाय मोनो माने बेफोरखौ नुयोबा मा बुंनानै जों माने मा रावजों जोङो मा बुंबावनो बिदि जायो माने लोगोफोर दुखु मोनो माने बेबायदि जानाय नुबाय थायोबा माने फारसेनिफ्राय माने लांजागासिनो जोंनि बर' हारिनि जि मोन्थाय दंमोन बेफोरखौ माने गैला सेस लांजोब्बाय गैलानो मा दंबावो जोंनि बिटिसि आवलाय बिटिसि माने बिटिआराव मा दंबावो जेबो गैला माने सेस बोलांजोब्बाय होनबाबो जायो माने फारसेनिफ्रायनो लांजोब्बाय माने जों नुयो माने बेलेग हारिफ्रा माने जोंनि बर'जों माने सायावल' मोजां सिङाव माने ओरैबायदि दन्दर खुरोना माने बुंनो रोङा माने दानथ'नो ओरैबायदि नाख्रेबनो नागिरदों ना माने फारसेनिफ्राय लांजोब्बाय लोगोफोर नोंसोरो माने दावदै देख्रेब सारनि भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिखाबाय आरो सिगाङावबो माने अनेक गेदेरमाफ्रा बिदि बुंनाय दंखायो माने जोंनि बिटिआराव मा दंबावो होननानै फोरमायनाय दंखायो आं माने इसांखौ फोरमायजोबलायला मानो होनबा फारसेनिफ्राय फोरमायजोबो माने दाय गोनांसो आजिखालि जुगाव माने बुजिनानैबो जों बुजियै बायदि थानांगौ जायो माने सोब माने सोरबा बायदिया सानोबो जानो हागौ माने गाज्रि खोथायैबो बुंनो सानोबाबो माने इसोरबो माने साननांगौ जायो माने सोरखौबा गाज्रि बुङोबा आजिखालि जुगावथ' मिथिखायो माने जेबो बुंनो हायैबो जालांबाय माने एसे एसेयावनो माने उल्थासो दाय जायो माने ओंखायनो आजिखालि जुगावलाय सोरथो बुजिया थाबावनो माने सासे गथ' गोरलैया बुजिखायो बेफोर खोथाखौ माने हमनो हाखायो माने जोंनि जायगायाव मा जालांदों जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव मा जादों बेखौ बुजिजोबखाबाय माने बुजिनायालाय होमबाबो माने बुंनो हाया माने बेबायदि जालांबाय माने साफा सानै बुंग्रा दं बेफोरखौ माने बुंहांबानो माने ओरैबायदि बुंनायनिफ्राय माने बन्द खालामना दोनो बिदि जालांबाय माने ओंखायनो रावबो जेबो बुंनो हायि जालांबाय माने जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव ओंखायनो माने जोंनि गेदेरमाफ्राबो माने बेफोरखौ बुजिनांगौ जायो माने जोंनि हारिया मा अलंखराव गोलैबाय बेफोरखौ माने साननांगौ साना हसियानो मावोबानो बिदि गलथिया जाबाय थायो सानसे समाव बेबायदि जाबाय थायोबा जोंनि बर' हारिया माने जोबस्रांलांनायखौ माने रोखा नुयो माने इसिबां गोबावबो थानाय नङा बायदि मोनलायलाङो माने मा बुंबावनो माने माबायदि अलखदाव गोलैगासिनो नोंसोरो नुबाय जाखानो हानांगौ माने आं बेबायदिबा भिडिअखौ इसिबां गोलाव खालामला माने लोगोफोर आंनि बुंनाया सोरनिबा थाखाय गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय गावनि बर'नि इउटुबार होननानै आं बेबायदिबा एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकन घन्टाखौ प्रेसआव खालामना ला लोगोफोर बेबायदिनो आं गोदान भिडिअ लाबोयोबा नोंसिनि थाखाय सिगां सहैग्रोयो आरो बेबायदिबा दोनथ'बाय जै बर' हारिनि